खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै जोङो मोनसे टपिक जाय टपिकखौ नोंथांमोना गोबाङानो भिडिअ खालामना हरदोंमोन, नाथाय बे टपिकखौ आङो दिनै लाना फैबाय। बे टपिकआनो जाहैबाय NLFB-नि आफादगिरि एम बाथा बिथांजों लोगोसे NLFB-नि माखासे केडारफ्रा गासै 23 जन केडारफ्रा मानि थाखाय गाव गावनि न' फारसे फैफिनखो आरो माखासे केडारफ्रा मानो फैयाखै, बेनि सायाव जों माखासे खोथा सावरायगोन। बेखौ जों रोखा बुंनो हाया, नाथाय बेनि सायाव जोङो खोथा सावरायगोन। बेखौ जों मिथिना लानांगोन बिथांमोना मा थांखि लानानै गाव गावनि न' फारसे गिदिंबोफिनखो। बावैसो सान सिगां बा साननैसो सान सिगां एम बाथाखौ जाय बिथांमोना हमनो हागोन बा खोन्थाहरनो हागोन बिथांनो नोगोद 10 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावनो बिथांमोना बेनि साननै सानथाम उनावनो मानो बिथांमोना सोरखारजों सावरायनो फैखो, बेखौनो जोङो सोंथि खालामदोंमोन माखासेफोरा। दा बेखौनो जोङो सावरायनो नागिरदों। जों बेखौ मिथिना लानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोर गोजोननाय फोरमायदों बिसोर फैफिननायखौ लानानै, आरो बिथांमोना गोबां नाजानाय जादोंमोन बिथांमोनखौ माब्ला जोङो फैफिननो हागोन बेनि सायावनो सावरायनानै बिथांमोना NLFB आफादखौ लेंहरनाय जादोंमोन। जों मिथिनाय बायदिब्ला बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर ओनसोलाव हाथियार गैयै गोग्गोम समाज दानायनि मिजिं लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा NLFB-नि दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे गासैबो गेदारफोरखौ, गासैबो नङा साथामसो थाबोदों खोमा, बेखौ जों मिथिया, साबैसे थाबोदों जों बेखौ मिथिया, सोरखारजों सावरायलायनायाव हाग्रानिफ्राय लेंना लाबोनाय जादों होनना जों बेखौ मिथिनो मोननाय जादों। बेखौ बि सावरायग्रा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बिथांमोना गाव गावनि न' फारसे फैफिननायखौ लानानै बा गिदिंबोफिननायखौ लानानै आसामनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जोबोर गोजोननाय फोरमायदों। मानोना जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बे समाव हाथियार दैग्रा आफाद गैथ'ला। दा बेनिखायनो बिथांमोना गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि बर' हारिखौ जौगागोन होननानै मिजिंथिनाय जादों। बिथांमोना फैफिननायनि गुबै थांखियानो जादों जोंनि बर' समाजाव हाथियार गैयै समाज दानाय आरो बिथांमोननि जाखिनि मोननो लागा मोन्थाय दं बेफोरखौ मोननाय। बेहायनो मोनसे खोथाया बेरखांबोयोदि जोंनि एक्स NLFB-नि माखासे केडारफ्रा आरो एक्स NLFB-नि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांमोना बेसोर फैनायजों जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन नामा, बेखौबो जोङो सोंथि फैदों। बेखौ जों रोखा बुंनो हाया बिथांमोना उदां जागोन ना जाया, बिथांमोन फैनायाव जों बेखौ रोखा बुंनो हाया। नाथाय बिथांमोना उदां जानायनि चान्स दं आरोना, बिथांमोना थाबैनो गसिगोन होननानै खोनादों। बिटिआरनि CM बिथाङाबो रन्जन दैमारि सारखौ थाबैनो गगोन होननानै फोरमायथिदोंमोन आरो जाय एक्स NLFB-नि केडारफोरनि केसआ गिदिर दं बिथांमोननि केसखौ फिसा खालामनाय जागोन, लोगोसे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जागोन। दासिमबो गोबां एक्स NLFB-नि सोद्रोमाफोरा भुटान, म्यानमार, बांलादेश, नेपाल बेफोरनि जेलाव दंगासिनो दङ। दा बिथांमोनखौ सोर बहनगोन मागोन बेफोरखौ सावरायलायनांगोन, बेफोरखौ सावरायनायावनो गोबां सम लागोन। दा बेनिखायनो बेफोरनि सायाव थाबैनो सावरायनाया गाहाम। दा बेनि सायाव सावरायलायगासिनो दङ, सावरायनाया सोलिगासिनो दङ। नाथाय बिथांमोना माब्ला उदां जागोन बेखौ जोङो दासिमाव रोखा बुंनो हाया। मानोना बिथांमोना गोबां गेदेर केस दं, जाय बिथांमोना गुबुन हादोरनि जोबथेसालियाव दङ, बिथांमोना जोबोर गेदेर केस दं। दा बेनिखायनो बिथांमोनखौ उदां खालामनायाव एसे सम लागोन, बेखौ जोङो रोखा बुंनो हाया माब्ला बेसे गोबाव सम लागोन। आरो गोबां सुबुङानो सानदों बे समाव NLFB-नि मैया फैनाय केडारफ्रा आरो एम बाथा बिथांमोना बबेयाव दङ। बिथांमोना बे समाव गुवाहाटि नोगोराव दङ। गुवाहाटि नोगोरनि मा जायगायाव दङ बेखौ जों मिथिनो मोननाय जायाखै, मानोना बेखौ फोरमायना होनाय जायाखै। प्रमद बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोना गुवाहाटि नोगोराव दङ। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। दा जियानो जा लोगोफोर, जोबोर अखा हांदों दा बे समाव। दा भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।